दिनै बाथि साननि हाबाफारि हिसाबै जोंनि सराइदेव आरो मिरुजों जों मोनसे हानजा दं जोंना ग्रुप। फुंनिफ्रायनो जोङो मोनसे न'खराव जोङो सन्जिब सावरा होननाय बिथांनि न'खराव जों फुङावनो जों मोनसे खामानि मावनानै होबाय। बिथांमोना गोदानै न' लुनो नागिरनाय बेयाव रड आरो खुन्था बिथांमोना बानायखानानै दंमोन आरो बियो हाजों फलकजों फबजोबजानानै दङमोन। बेखौ जोङो फोसाबनानै बिथांमोना बारान्दायाव हा फबनानै दंमोन। सिंनिखौ बिथांमोना एसे एनै खालामदों, खिन्थु बाहेरनिखौ हाजोबाखै होननायलाय जों बिथांनाव खालामनानै होबाय। गासै बिथांमोना हौवा मानसिफोरा बारा गैया, बाहेरायाव थाजोबो। हिन्जाव मानसिफोर गोजा सासेल' हौवा मानसि दंमोन। बेखौ जोङो दा फोसाबबाय। दा नैथि न'खराव जों हाबदों, आकाश सावरा होननाय बिथांमोना गासै हौवा हिन्जाव सानैल' दङ। दा बिथांमोना थानायखिनिखौ गावसोर जेने थेने फोसाबनानै लादों, खिन्थु बिनि उनथिं मोनसे बिथांमोननि न' दङमोन। बेयाव हयथ' बिथांमोना गावसोर मानसिबो थायोमोन, खिन्थु बे रुम मोननैयावबो फलक खोबजोबनानै दङ। दा बेखायनो बेखौ जोङो जावखांगासिनो दङ, फ्राय जोबनायनि लामायाव दं। दा बेखौबो जों फोजोबनायनि उनाव आरोबाव गुबुन जि मोनसे खामानि बेयाव जोङो थांबावनाय जागोन। एबसुनि नैबे मिशनखौ नैबे नेपालि कुटि ओनसोलनि रायजो राजाफ्रा माबायदि बिथांमोननाव जों जि खामानि मावबाय बा बिथांमोननि न'खरनि सोद्रोमाफोरा बा न'खरनि गाहायफोरा बिराद जोबोद गोजोननाय बिथांमोना फोरमायदों। जाय खामानिखौ बिथांमोना न'नि गोजायै मावजोबनो हाया, फारसेथिं जयै मावनो होनोबाबो बिथांमोना हयथ' मानसि मोना आरो बेयाव सोरबा माने फैसा दङबाबो हाजिराबो बेयाव मोना, हाजिराबो गैया। गतिके बे खामानिखौ मावनाया बिथांमोननि थाखाय बिराद गोब्राबमोन। दा बेयाव जोंनि आबसुनिफ्राय फैनानै बे मोनसे हान्जायाव 10 जन खरै दङ। बेखायनो जोंहा खामानि मावनायावबो एसे गोरलै जादों आरो जों गोबांथार मानसि थानायनि थाखाय बे खामानिखौ जों मावना होनो हादों आरो बिथांमोना बेयाव गोजोननाय मोनदों आरो बिथांमोना गावसोरबो एसे एनै जा हायो खामानि मावफादों। बिथांमोना गावसोरबो हेफाजाब होफादों, सासे सानै न'खरनि मानसिफ्रा। आरो जोंनि जि खामानि मावनाय जथेस्थ' बिथांमोना गोजोननाय फोरमायदों। मानोना जों दिनै नुबाय सोरहाबा न'खराव पेरालाइस जानानै दङ, सोरहाबा माने हिन्जाव मानसि सासेल' दं खामानि मावनो हाया, बा सोरबा हौवा मानसि सासेल' दं हाया, बेबायदि मोनसे थासारि। आरो बेयाव जोंनि दिबि फैनानै जि खामानि मावफैनाय बेखौ बिथांमोना जोबोद गोजोननाय मोनसे फोरमायदों आरो जोंबो खामानि मावनानै जोबोद गोजोननाय मोन्दों।